नोंना मा नाम बाबु Orang बर' नों बेसेबां क्लास फरायो 3 क्लास 3 दिनै स्कुल दंना गैयामोन dengan pergi लिरनो हागोन ना हायाखै ada ओमफ्राय दा मा बेदर Davidor दाउ बेदर ओमफ्राय मा ओंख्रि ओमफ्राय खारै खारै नादो दायो जागोन आं दा जागोन गैया दरथामल'सो जा दे जा ओंखाम जा पुरा गिदिर गिदिर नै ini enggak ada फिनो